itu দুর্নীতি নহয়, itu ষড়যন্ত্ৰ কৰা এটা দুর্নীতি। itu তেখেতকে খুদক মোৰ ইমান খবৰ নাই এনেকুৱা। दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथां लोगोसे बिटिसिनि दानि CEM मानगोनां प्रमद बर' बिथांमोन सानैनि गेजेराव बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि थासारिखौ लानानै पलिटिकेल इस्युखौ लानानै माबा नङा माबा मोनसे आन्दोआव प्रब्लेम जागासिनो दङ। दिनै बिथांमोननि महर मुस्रिखौ नायोब्ला जों एसेब्लाबो माने हमदांनो हायो। তদন্ত নিৰপেক্ষ হ'ব লাগে, স্বচ্ছতা হ'ব লাগে আৰু কোনো কাৰণত শিক্ষাৰ লগত জড়িত, শিক্ষা অনুষ্ঠানৰ লগত জড়িত সেই বিষয়টো যাতে আপোচ কৰা নহয়, ইয়াৰ কাৰণে মই এই মঞ্চৰ পৰা আহ্বান জনাইছোঁ আৰু দাবী জনাইছোঁ। दिनै मानगोनां दिपेन बर' बिथांखौ बिजेपि पलिटिकेल पार्टियाव थांगोन बायदिनि बाथ्राखौ लानानै जेब्ला मानगोनां प्रमद बर' बिथांनाव सोंथि खालामदोंमोन अब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा मा फिननाय होदों जे बे मेटारा जाबाय बिनि मेटार, गतिके बिनाव थांनानै सोंहैब्ला साबसिन जागोनखौ दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथाङा मिडियानि सिगाङाव फोरमायथिदों। दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेनबाय थानाय समावनो दिनैयो सोलोंथाइ बिफाननि सिङाव बिजाबखौ लानानै ना होमबा दिनैयो 4 कोटि रांनि जा केलेंकारिनि मोनसे अजद दिखांजानाय आरो बे अजदनि सिङाव गोबां माने कलेजफोरनि माने मुंफोरा दिनै मेनसन दङ, गोबां कलेजफोरनि माने प्रिन्सिपालफोरनि माने मुंफोरा दिनै मेनसन खालामनाय जादों। दा बेनि सायाव मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो माने नायबिजिरनो थाखाय थारैनो मा जामारदों मा जामाराखै बेखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे कमिटिबो दाना होखानाय जाबाय। itu দুর্নীতি নহয়, itu ষড়যন্ত্ৰ কৰা এটা দুর্নীতি। দুর্নীতি নহয় যে তাত যেটো শিক্ষাৰ কিতাপ কিনে এইটো বছৰি কিতাপ কিনা হয়, এই বছৰৰ কিতাপ কিনাৰ কাৰণে এটা প্ৰক্ৰিয়া চলি আছে। এই প্ৰক্ৰিয়াটো কৰি থকা সময়তে তাতে এটা লিগেল নোটিছ দিছে যে এই যেতিয়া অৰ্ডাৰটো দিব বা কিতাপটো দিব আৰু যেতিয়া বিলটো দিব সেইকাৰণে চাই চিতি দিব লাগে। ইয়াত পাইৰেচি হৈছে, কিবা হৈছে তেনেকুৱা কথা লিখিছে আৰু পাইৰেচিটোৰ কাৰণে অলৰেডি মই ইনকুৱাৰী দিলোঁ, ইনকুৱাৰী কমিটি গঠন কৰি দিলোঁ। শব্দৰাম ৰাভা ডাঙৰীয়াক চেয়াৰমেন পাতি গুৱাহাটী হাইকোৰ্টৰ ছিনিয়ৰ এডভকেট আৰু অফিচাৰ 3-4 জন দি পেলাই হেৰি দিছোঁ। তাত একো গণ্ডগোল একো নাই। তথাপিতো যিহেতু আনিছে মেটাৰটো, এই মেটাৰটো আমি চিষ্টেমেটিকেলি ছল্ভ কৰাৰ কাৰণে যিহেতু আমাৰ কৰাপশ্যনৰ লগত জিৰ' টলাৰেঞ্চ আছে, সেইকাৰণে আমি এই কমিটিটো গঠন কৰি দিছোঁ। চাওক আপোনালোকে দেখাই পাইছে নটিচটো কোনে দিছে, যিজনে নটিচ দিছে নটিচতে লিখিছে তাত তেখেতে মানে পে'মেণ্টটো দিয়া সময়ত যাতে চাই চিন্তি দিয়ে তেনেকুৱাই লিখিছে আৰু কিতাপটো পাইৰেচি হোৱা বুলি কৈছে। কিন্তু পাইৰেচিটোতো আমি নাজানিম। এতিয়া কিতাপটো পঢ়াৰ পিছত যেতিয়া আপুনি লাইন টু লাইন ঠিকে আছে, চব বস্তু ঠিকে আছে, কেনেকৈ গম পাব? সেইকাৰণে আমি ইনকুৱাৰী দিছোঁ যে পাইৰেচি হৈছে কি হৈছে এইটো ইহঁতৰ লেভেলত কেছ কৰে, যি কৰে কৰি থাকিব। কিন্তু চৰকাৰৰ কিতাপটো হৈছে আমাক স্কুল কলেজত কিতাপ লাগে, কিতাপ পাব লাগে আৰু কিতাপটো আনিবলৈ যাওঁতে কিবা কৰাপশ্যন কিবা চিষ্টেমত ফল হৈছে ইয়াৰ ওপৰত একশ্যন ল'ব লাগে। ব্যৱস্থা লৈছে নেকি? নাই, ইনকুৱাৰীতে যি ওলাব ইয়াৰ পিছত ব্যৱস্থা ল'ম। এইটো তেখেতকে খুদক মোৰ ইমান খবৰ নাই এনেকুৱা। दा जायखिजाया जोङो समखौ नेनानै थालायदो, सैथोआ सानसेब्लाबो सोराङाव फैखागोन, सैथोखौ मालाबाबो लाखुमानो हाया। नाथाय मोनसे साननो गोनां बाथ्राया जाहैबाय परिबर्तन गोजोन सान्थि गायसनलांनायनि गोख्रों स्ल'गानजों मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिफैदोंमोन आरो मेजरलि जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों सोलोंथाइ आयदाखौ लानानै प्रमद बर' बिथाङा गोख्रोंलि माने खामानि मावलांगोननि बाथ्राखौ जोंनि सिगाङाव फोरमायथिदोंमोन। दिनैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोनो मोननाय सासे गोख्रों दैदेनगिरिनि पलिटिकेल रुलिं खालामनायनि गेजेराव दिनैयो स्पेशली सोलोंथाइ आयदानि सायाव बेफोरबायदि केलेंकारिया जाथावनामोन आरो बे बिथिंनि सायाव दिनैयो दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांमोना बबेयाव मा खालामनानै दंमोन, दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथाङा बबेयाव मा खालामनानै दंमोन, बेफोरबायदि एसेबां थार्ड क्लास लेभेलनि केलेंकारिया दिनै जानानै थांदोंमोन। बेबो मानि सायाव? सोलोंथाइ आयदानि सायाव, सोलोंथाइ बिफाननि सिङाव। जोबोद साननो गोनां बाथ्रा। बेराफारसेथिं दिनैयो सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श बायदि माने गोग्गो गुन गोनां सोलोंथाइ लानायनि बाथ्राखौ बुङो आरो बेराफारसेथिं दिनै सोलोंथाइ बिफाननि सिङाव सोलोंथाइ आयदानि सायावनो दिनै 500 रांनि गांसे बिजाबखौ 15,000 रां लानानै माने फालांगि खालामनायनि अजद दिखांनायखौ जों दिनै नुनो मोन्दों। जोबोद साननो गोनां बाथ्रा। এইবাৰ নিৰ্বাচনত ডাঙৰ যাদু মেজিক চাব আৰু এই যোৱাকালিও কৈছোঁ মই
বহুত ডাঙৰ এটা মেজিক দেখিবলৈ পাব এই মেজিকত ৰিজাল্টটো কি হ'ব সেই সময়তে ক'ব পাৰিম মানে যাদুকৰ নামিব বহুত ডাঙৰ ডাঙৰ যাদুকৰ কোনে আহিব এইটো মই এতিয়া নকওঁ बिखायनो जोंनि बर' हारिनि मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना समखौल' नेनानै थाथ'दो जेब्ला बिटिसि बिसायख'थि खाथि सौफैगोन अब्ला मानगोनां इउजि ब्रह्म बिथांमोननि जादुनि गेम प्लेखौ जों नुनो मोनगोन आरो बे जादुआव सोरबायदि डेन्जार मानसिफोरा माने आगान होगोन जों बेखौबो रोखा नुनो मोनगोन